बर'नि माहारियारि आफाद जे एबसु बे एबसुआ दिनै फैयै फैयै 57थि बोसोर बैसोआव आगान होबाय। दा बेनिनो दिनै गायसनथाइ सान, बे गायसनथाइ सानखौ दिनै बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे समाव फालिनो थाखाय साखाफारा खालामदों। बिथांमोना नैबे गायसनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै फुंबिलिनि समाव आफादनि फिरफिला बेरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, लोगोसे एबसुनि जि गायसनगिरि आफादगिरि आरो नेहाथारि बिथांमोननि मुङै बिबार बावनाय बे हाबाफारिखौ बिथांमोना मावफुंबाय। आरो नैबे समाव बिथांमोना नैबे सानजोंनो लोब्बा लाखिनानै गोजोननि थाखाय आरो हारियाव जांख्रिथाय लाबोनो थाखाय मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लादों। नैबे हाबाफारिखौ बेखेवगिरि महरै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लेङाइ सोलोंथाइ नेहाथारि मानगोनां जाफुं नार्जारि बिथाङा बेखेवनानै होबाय। दा बे समाव जोङो बिथांनिफ्राय मोनथिनानै लागोन। दा बे समाव जोङो दिनैनि जि हाबाफारिनि सोमोन्दै मिथिनानै लागोन। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लेङाइ सोलोंथाइ नेहाथारि जाफुं नार्जारि बिथाङा दङ। दिनै नोंथांमोना नैबेयावहाय मोनसे साइकेल रेलि हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौ मानि थाखाय लानाय जादों? दिनैहाय बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 3 किल'मिटार साइकेल रेलि बे हाबाफारिखौ लादों। बे हाबाफारियावनो आङो बेखेवगिरि महरै बाहागो लादों। दा बेहाय बिथांमोना समाजाव माखासे स्ल'गानखौ लानानै नैबे साइकेल रेलिखौ लादों। जे माखासे स्ल'गान बिथांमोना लिरदों जे जौ जुवाखौ फोजोबनांगौ, जे जोंनि समाजाव फरायनाय हुदाखौ बारायनांगौ, फालांगि खालामनाय हुदाखौ बारायनांगौ, बेबायदि माखासे स्ल'गानखौ लिरनानै समाजाव मेसेज होनो नागिरदों। आरो नैबे साइकेल रेलिनि गेजेरजों जे जोंनि ओनसोलाव थानाय जे फरायसाफोर बिथांमोनखौ लाफानानै जोङो बुजिहोनो नागिरदों जे बिथांमोना माखासे नाङै बाङै फेग्रा मुवाफोरखौ बाहायनायनिफ्राय जानगाराव थायो आरो बुजिनानै एजेन्डाखौ सोलायो, जाहाथे गावसोरनि फरायनाय हुदाखौ बारायो। समाजाव गारजेनफ्रा जाहाथे फरायनाय हुदाखौ बारायहोनो गावसोरनि गथ' गथायफोरखौ मोजाङै जोथोन लायो, फरायसालियाव सानफ्रोमबो थिनहरो। बेबायदि गोबांखौ माखासे स्ल'गानखौ लानानै दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेजोंनो जों आसा खालामदों जे जोंनि ओनसोलाव, नैबे बेलस्रि ओनसोलाव जे माखासे सोलायनाय फैगोन होनना जों आसा खालामदों। आरो बेबायदिनो गोदोनिफ्राय एबसुआ बेबायदि स्ल'गान होयै होयै माखासे सोलायनाया फैदों, जों बेखौ फोथायनो हायो। दा बेनिखायनो दिनैहाय जोङो नैबे हाबाफारिखौबो मोनसे आसा खालामदों जे दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों माखासे जोंनि ओनसोलाव सोलायनाया फैगोन, आं बेखौनो आसा खालामबाय। नोंथाङा नैबे हाबाफारिनि बेखेवगिरि महरै मा मेसेज होनो? आं बेखौनो मेसेज होनो सानो जे उन्दै उन्दै लाइमोनफ्रा दिनैहाय सांग्रां जानांगौ। मोनफ्रोमबो बिथिङाव जों सोलोंथाइजों दावगानांगोन। दिनैनि जुगा जाबाय सोलोंथाइ गैयाब्ला माने जेबो मोनसेबो खामानियावनो दिनै आवगायनो हाया। बेनिखायनो दिनैनि समाजाव जोङो लेखा गोरों जाथारनांगोन। जोङो साफ्रोमबो गारजेनफ्रा सोलोंथाइखौ लाहोनो नाजाथारनांगोन आरो दिनैनि लाइमोनफ्रानो दिनैनि जुगाव दैदेनगिरि जाफैनांगोन। दिनैनि लाइमोनफ्रानो नैबे ओनसोलखौबो माने दैदेननो सानसे समाव सासे साफा दैदेनगिरि जाफैनांगोन, आं बेखौनो खावलायो। नोंथाङा मा बुंगोन? दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि मोनफ्रोमबो बिथिंनि खामानि मावबोयो, बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? दिनैसिम एबसुआ बा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो बिथिंखौनो दिनैहाय जि जेंना फैयो समाजाव, बर' माहारिनि जि जेंना फैयो बेखौ सुस्रांबोगासिनो दङ आरो बेबायदिनो सुस्रांलांबाय थागोन। जेसेबांसिम बर' माहारियाव जेंना फैया मानो, बेसेबां बर' माहारिया थांनानै थाया मानो, बैसिमाव लासै जेंनाखौ सुस्रांनो एबसुआ रेडि। आरो एबसुआ बेबायदिनो माखासे जेंनाफोरखौ सुस्राङै मोनसे समाव बर' माहारिखौ मुलुगाव सिनायथि होगोन, आं बेखौनो रोखायै बुंनो नाजायो। गिबियावनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि जि गायसनथाइ सान, बे गायसनथाइ साननि आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै बिबानगिरि, रायजो राजा, मेलेमजिबि आरो गासै बर' माहारिनिसिम आंनि अननाय, सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरनाय जाबाय। दिनै बेलस्रि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय नैबे दख'राया जिल्लानि आरो जिल्लानि बिथोन बायदियै नैबे थाइजौगुरि गुदि फरायसालियाव बिथांमोना दहाय गाहाय मावख'निफ्राय जागायजेननानै जि साइकेल हान्जा सुरबाय, साइकेल हान्जा सुरनायनि उनाव नैबे गेवलां जि सावरायमेल, नैबे एबसुनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बर' माहारियारि बाद एबा बड' नेसनेलिज्म बे आयदाखौ लानानै जि सावरायमेल, बे सावरायमेलाव आंखौ गाहाय आलासि महरै बिथांमोना लिंहरदोंमोन आरो बे गाहाय आलासि महरै लिंहरनानै खौ नोजोर होनानै बिथांमोनखौ खावलायनायखौ नोजोर होनानै आं दिनै बाहागो लाफैदों।
बाहागो लाफैनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनो। मानो होननानै बुङोब्ला बेवहाय लैहोर लैहोर रायजो राजा बिथांमोना मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लाफैदों आरो गोबां फरायसा बिथांमोनहाबो बाहागो लाफैदों आरो बिथांमोननि गेजेराव जि माहारियारि बाद बे माहारियारि बादनि सायाव नोजोर होनानै जिबायदि सावरायनाय बेवहाय जोङो गासैबो जोङो रोखा राखा एबा जों बुजिलायनो हादों आरो फैबाय थानाय समाव बेबायदि जों समाजा साफ्रोमबो जोङो गार्जेन लेभेल फरायसा लेभेल आरो गासै मेलेमजिबि बिथांमोना थिग थायोब्ला जोंनि समाजा थिग जागोन आंहा बेयाव फोथायनाय दङ। नोंथाङा दिनैनि जि आं दिनै दुलाराय बर'सा आफादनि नैबे गायसननाय सानजों लोगोसेनो आं बेखौनो मेसेज होनो सानदों जे दुलाराय बर'सा आफादा दिनै 52 बोसोर बैसोआव आगान सुरनो हादों होननानै बुङोब्ला बेवहाय बर' माहारिनि अनसायनाय गावखौ बजबनाय आरो गोरबोजों बजबना लानो थाखाय जादों। फैबाय थानाय समाव बे आफादखौ गावनिनो मोनसे माहारियारि आफाद होननानै जाहाथे गनायनानै लायो। मानो होनना बुङोब्ला दिनै दुलाराय बर'सा आफादा मोनसे हारिनि सिनस्रि आफाद होननानै बे गायसनजाबाय। सासे मानसिया सिनस्रिया लोरबांबा जेरै थाबायनो हाया जायो थिग बिदिनो दुलाराय बर'सा आफादाबो मोनसे सिनस्रि आफाद हिसाबै दुलाराय बर'सा आफादा गैयाब्ला बर' माहारिया मोनसे अलखद सौफैगोन बेखौ जों नोजोर होनो हायो। दा बेनि फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादखौ जाहाथे साफ्रोमबो जोथोन लानानै खामानि मावलाङो आं बेखौ खावलायनाय जाबाय। गोजोन गोरोबथानि जि दफा बे दफानि गेजेरजों जि कमिसन दानानै जि गामि सोसननाय खामानि बियो जाबाय थादोंमोनब्लाबो दिनै सरकारा थांनाय नैबे 2022 मायथाइनि 26 जानुवारि जि 60टा गामि फोसावनायाव बेखौ भेरिफिकेसन खालामखांनायनि उनाव गंब्रै एसे गामिखौ बिथांमोना गभर्नर नटिफिकेसन होबाय आरो बेनि उनाव 19टा गामि बिथांमोना फिन गभर्नर नटिफिकेसन बेखौ होनो गोनां दंमोन। जोंनि मिथिनायाव नैबे फेब्रुवारि लास्ट पार्टआव फोसावगोन होननानै बुंनाय जादों। दा जों दुलाराय बर' फरायसा आफादखौनो खावलायदों जे बे 19टानि अनगायै जेसेबां हायो आरोबाव मर भिलेजेस जाहाथे इनक्लुड जायो बेखौ सरकारनिसिम नारसिननाय जादों आरो बेखौ मिरु आफादा बेखौ सरकारखौ नारसिननाय खामानिखौ मावबाय थादों। दा जों मिरुनि सासे बिबानगिरि हिसाबै बेखौनो बुंनो सानो जे सनितपुर रायजो रायजोफ्रा बेखौ लानानै बारा गोनोखो जानांगौ गैया। जोंनि जि सोसननाय खामानि बेयो मोनसे नङा मोनसे जालांबाय थादों आरो बेयो जोबहैगोन मोनसे मिजिंथिनो हायो। बिथांखिखौ दिनै आफादगिरि बिथाङा फोसावगोन। जों मोनथिनायाव जि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि गलाघाटनि जथुम्मायाव जोंहा मोनसे थांखि लादों। बेखौ मिसननि जायगायाव जोङो बेखौ जांख्रिथाय लाबोदों। बेनो जाहैबाय आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिथाय। बे मोनसे गोदान हाबाफारि जोंनि गेजेराव बेखौ जांख्रिथाय महराव लांनो नांगोन आरो जांख्रिथाया जेरैहाय जायो जांख्रिथाय बायदियैनो जों सोलोंथाइखौ लाङोब्ला जोंनि बर' समाजाव जे लेखा रोंनायनि हार बियो बांनांगौ दङ। दासिमबो जोंनियाव डक्टर इन्जिनियार साख्रि मावनाय APSC आनजादाव उथ्रिनो हानाय UPSC आनजादाव उथ्रिनो हानाय गोबां फरायसाफोर जोंनियाव दासिमबो जानो हायाखै आरो बेजों लोगोसे गोबां मिसन दङ बेखौ आफादगिरि बिथाङा फोसावगोन। आं एबसुनि बिबानगिरि हिसाबै बेखौनो बुंनाय जाबाय। गोजोन्थों। जोङो मोनथिनो मोनबाय बिथांमोना नैबे हानजा सुरनाय हाबाफारिखौ मानि थाखाय लानाय जादों। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि मोनसे सिनस्रि होननानै जोङो बुंनो नांगोन। मानो होनना बुङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा एबसुआ बर' माहारिनि मोनफ्रोमबो बिथिंनि खामानिफोरखौ मावबाय थानायखौ जोङो सिगांनिफ्रायनो नुबोबाय थादों आरो आथिखालावबो बेयो सोलिगासिनो दङ। दा बे समाव नैबे हाबाफारिया जागायबाय। सनितपुर जिल्ला धेकियाजुलिनिफ्राय आं आगोना बसुमतारी। गोजोन्थों। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी. लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।